Subscribe खालामनानैना बेल आइकनखौबो थुना हो जेब्ला गोदान भिडिअ अपलोड खालामोब्ला बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम मोनबा इन्टारेस्टिं सोंथिजों लोगोसे फिननाय लानानै फैलायबाय। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। सोंथि नं 1, बेयो मा बेसाद जायखौ जों जायोबो लोङोबो आरो सावोबो? फिननाया जाबाय नालेंखर। सोंथि नं 2, बेयो मा फिथाइ जाय गोदै जानानैबो हाथायाव फानजाया? फिननाया जाबाय कस्तनि फिथाइ। सोंथि नं 3, देहानि अबे मोनसे अंगआ अरायबो गिसि जाना थायो? फिननाया जाबाय सालाय। सोंथि नं 4, मा सोंनायनि फिननाया अरायबो सोलायबाय थायो? फिननाया जाबाय समा बेसेबां जाखो एबा टाइमा बेसेबां जाखो? सोंथि नं 5, बेयो मा बेसाद जायखौ हौवाफोरा लाखुमानानै आरो हिनजावफोरा देखायनानै बेरायो? फिननाया जाबाय फैसा बेग। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो फेसबुक आरो वाट्सएपआव शेयार खालाम। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला बिदिनो गोदान इन्टारेस्टिं भिडिअनि थाखाय बि सोमखोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।